साफ्रोमबो बा बुहुमनि आइजो माहारिनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। साफ्रोमबो आइजो माहारिया गावनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय दे जोंहा दिनै नैबे 8 मार्चखौ मोननो हादों। बिनि थाखाय जोङो जायफोर बिथांमोना जे जोंनि 8 मार्चखौ आइजो माहारिनो मोनसे सेलिब्रेट बा रंजानायनि सान हिसाबै जोंखौ सन्मान होनानै बेखौ थांखि लादों बेबा पास खालामदों आयेनाव। बेनि थाखाय आङो रोजा रोजा बिथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। आरो दिनै आङो बुंनो नागिरदों 8 मार्च जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय सेन्ट्रेल कमिटिया गसाइगाव गान्धी मैदान फोथाराव बे फोथाराव खुंफुंदों। दिनै बे हाबाफारियाव गोबां आलासिफोर दंफैयो बिथांमोन आरो आङो बेयाव नुजाफैनाय आइजो माहारि बिथांमोनखौ गिबियावनो आङो रोजा रोजा साबायखर होबाय बाहागो लानायनि थाखाय। आरो बेयाव जि मिडियानि नोंथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर होबाय दिनैनि बे गोथार सानाव। दिनै आङो आइजो माहारिखौ बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंहा उदांस्रि मोनबाय, जोङो समान मोनथाय मोनबाय, जे जोङो हौवा माहारिजों समान समान गसंथानानै खामानि मावनो हायो। हाया नङा हायो। जोङो गावखौनो गाव सासे राफोद आइजो हिसाबै दानानै लाग्रोनांगोन, बिसासखौ लाग्रोनांगोन, अब्लासोना जोङो समान समान मावनानै जालांनो जों हौवा माहारिजों समान गसंथानानै थानो हागोन। बेखायनो आङो बुंनो नागिरदों जाय बिमा बिथांमोना फिसा हिन्जावफोरखौ उन्दैनिफ्रायनो फोरोंनांगौ जे हौवा माहारिजों समान जोङो गसंलांनानै खामानि मावलांनो हायो, हाया नङा। दानि जों जे आइजो माहारिफोरखौ गोबां खैफोद आफोदाव गोग्लैनाय नुदों, बेयाव नाथाय माखासे जोंनि आइजोफोरनिबो गोरोन्थि दङ। मानोना जोङो आइजोफ्रा दुरबलथा लाबाय थायो, जों हिनजावसो होननानै लाबाय थायो, जाहाथे बेखौ लाया। बिमाफोरा उन्दैनिफ्रायनो फिसा हिन्जावखौ फोरोंनांगौ। आं बेखिनिखौ दिनैनि नैबे गोथार सानाव आङो नोंथांमोननिसिम फोसावनो नागिरदों जे जोंहा आइजो माहारिया मोजां मोनसे जायगा मोनगोन। फैबाय थानाय समफोराव जोंहा दानि सरकार जे जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों मोजां जायगा मोननो थांगासिनो दङ आरो जोङो आइजो माहारिया मोजां सन्मान मोनदों। बेखौ बयबो रायजो राजा आइ आफायानो मिथिगौ। मानो होनोबा दिनै आइजो माहारिखौ गसंथानानै थानो थाखाय जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा मोजां मोनसे फ्लेक्सि स्किम लादों। दिनै आइजो माहारिनि थाखाय आइ अनसाय बिथांखि, बेयो जाबाय सबसे गेदेरसिन मोनसे थांखि। बे जाहैबाय सासे बिमा जानो ओंखारनाय डिलिभारि बा गोर्बोबती महिला, बे महिलानि थाखाय जोंहा मासाव 1000 करि जोङो 10 माससिम मोननो थांदों। सासे आइजो बिमाया 10,000 करि मोनगोन। मानो होनोबा गोर्बोआव थानाय बिमाया दुरबल जायो, बेयाव जानो लोंनो थाखाय थाखा फैसा गैया न'खराव, बिथांमोनहा फिथाइ सामथाइ मोजां मोनसे खाद्य मोनजाथों होननानै बे स्किमखौ लानाय जादों। बेनो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे स्किम बिमा माहारिनि थाखाय। आरो मोनसे स्किम होबावदों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय माइनाव सोरां बिथांखि। बे माइनाव सोरां बिथांखिखौ जोंहा आइजो माहारिफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दानानै गोबां खामानियावनो आवगायगासिनो। दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा जि दानो हमबाय। गोदोहाय जोङो मेचिननि जि दालाबायनायखौसो गानोमोन नाथाय गेजेर ससेयाव, नाथाय गोदो जेरैहाय साल खुन्थायाव दायोमोन नैबेबायदि दानाय जिखौ दिनै आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि दारै दालांनो हमगासिनो दङ, दाफिननो हमदों, आवगायफिनदों। गोबां आइजोआनो आवगायगासिनो। नैबे बिटिआर गभर्नमेन्टनि अनसायनायाव दिनै बिमा माहारिया आवगायबोगासिनो दङ। आरो जोङो नुनो मोनदों शिक्षानि खेथ्रआवबो नैबे बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार फैनायनिफ्राय गोबां शिक्षायावबो बारायदों, खेला दुलायावबो आइजो माहारियाबो आवगायगासिनो दङ। गोबां आइजोफ्रानो कम्पिटिसनाव देरहादों, गोबां आइजोफ्रानो फरायनायाव देरहादों। दिनै बुंनो थाङोबा चिरां जिल्लाया सबसे गाहायसिनाव थायोमोन सोलोंथाइया, नैबे सरकार फैनायनि उनाव दिनै टप आसामावनो टप पजिशनाव थानो हादों चिरां जिल्लाया शिक्षायाव। बेयाव आङो मानगोनां बिटिआरनि चिफखौबो आङो धन्यबाद होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आरो बिथांनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ
आङो रोजा रोजा साबायखर होगोन मानो होनोबा दिनै बिथांमोननि नाजानायावनो शिक्षा खेत्रआव गोबां आवगायगासिनो दङ बिमा जानानै आङो बिथांमोनखौ साफ्रोमबो बिमानि जानानै बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर होयो जाबाय थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।